लोगोफोर आंनि रिबुल हाजोआरि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायहरबाय। गुड मर्निं बयनिसिमबो। आं दासो सिखारनो रोंदों नै 7:30 जाबायानो। ओमफ्राय माने मैया मोनायावहाय गसाइगाव टाउनावहाय बाजारा खामदों आरोना, अर खामदोंनो। ओमफ्राय निउसाव नुदों आरो, ओमफ्राय बिदिनो मानसिफोरनि स्टेटास नुलादों। ओमफ्राय नायनो थांनो नागिरदों आङो बेयावहाय सिखारनानै आंजों थाफाग्रा मादैनो खोन्थाहैदोंमोन आरोना। ओमफ्राय बिनि मादैनि फिसाजोआ फुजाया थांनो लिंदों, थौदो आब' नायनोसै होननानै। ओमफ्राय थौ होनबालाय नायनोसै होननानै आंबो बिदि खालामदों होननानै नायनोसै। ओमफ्राय आं माने बेखौनो नोंथांमोननो भिडिअ'आव एसे शेयार खालामसै, माबायदि खालामदों मारै जाखो नायनोसै। ओमफ्राय थौदो बिदिबा आंजों थाबायगासिनो जोङो नै। ओमफ्राय सान्दुङा नै साना जि गोसा गोलोमजोब्बाय नै थाबायनानै। क्लक टावारा बायह्राय थांनांगौ बाजारा। नायनो लिंबाय थाबाय बियो, दोनबोबाय सान्दुं गोसा। ओमफ्राय दिनै बुधबार खाबोना बाजारा स्टाइल बाजारा नै बुधबार खाबोना बाजाराबो बन्द' जोब। खालि जोबनै सेस। बुधबारावहाय बन्द' थायो गसाइगावआवहा। बुधबार बाजार खुलियो आरो दा मोनफा मोननैल' खुलियो। ओमफ्राय आराम जाबाय दिनैहाय हनै बैयाव उखुन्दै खामनाया नै उखुन्दै खुगासिनो। माने लोगोफोर नोरैहाय खामाखै आरोना। ओमफ्राय हरै साइडजोंसो मैगं फानग्रा दखानथिंनि लामा हाबग्रायावसो खामदोंनो। ओमफ्राय जों थांगासिनो बेयावनो जि बिहिर नै बेयावहाय मानसियाबो जि नायला फैदों, थाङो फैयो बयबो। बेवहाय सेस खामजोबदोंनो। बेवहाय मेडिकेल दखान ओमफ्राय मन्दिरबो दंमोननो। सेस खामजोबनाय ओरैहाय गस्ला दखान ओमफ्राय माबा दङ हनै बेयावहाय मेडिकेल दखानमोन। मानसियानो नायनायफ्रा आयु ओरै सेस खामजोबबाय। बे मोनसेल' खामनायाबो ओरैल'। सना दखान दंमोननो बैयावहाय हनै बानायगासिनो नै लामाया। नै बिदिनो जों लागो थाङोमोन नै। ओमफ्राय सेस खामजोब्बाय बेयावबो। बेयावलाय मेडिकेलसोमोन ना। मेडिकेल नैबेयाव फिसा सानदैलाय ओरै मोनदां नै सेस सनाखौ मोनदोंदां हनै बेयाव सना दखान दंमोन नै। बे सना दखान नैबेयाव मेडिकेल दखानमोन। नै बेनो माबा नांगौ। ओमफ्राय खिन्थु बेलासि तुमि आंना लोगोफ्राबो हारसा गोजासो नायफैनाया। ओमफ्राय नै गावनोहाय भिडिअ कल होनदों दा वाट्सएपआव। कि नाम तुम्हार? रसिदा खातुम। बेना फुजा मुर्मु बियो। बे ससेयावल' बोरै खामखो दे नै। हनै बेयाव मेडिकेल दखान ओमफ्राय गस्ला दखान दंजोबोमोन। नो उखुन्दैया खुगायाखै दाबो। बे माथो मोननो नागिरदों इयाव?
मा नागिरदोंथाय थाइसा खुस्रासो दां माने मानसिफ्रानो बेयाव गोजा जोबसै दिनैहाय ओरैसे नायनायानो दासिम दं आरोबा बिसोरो खामांसिनो नै बेयावबो खामदों नै ससे बांद्रायबो खामाखै इयाव माने इसना बोखारस्लाब माबा अर सुबायगोन थाबनो बे दैखौहाय होबायगोन ओंखायनो खामाखै ओरैल' खामबाय दखान मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा खामनो नांलाया ओरैनियाव जारलासो थांसै दा थांफिनगासिनो माबायदि मोनखो गोसोआ मोजां मोनबाय सानथि एथ' गोसो जाना फैलायदों जोङो ने बेस्रा एथ' माल दंमोन सना दखानदारफोराथ' गस्ला दखान मेडिकेल दखान दंजोबोमोन लस जाबायना माबा खामनाया माने कारेन्टजों खामदों बायदि होनलादों आरो ना कारेन्ट माबा दंना मा होनोमोनलाय फुटिं कारेन्ट फुटिं दं नालाय गोजौआव बेवहाय खाथियावहाय बेजोंनो खामदों होनलादों ओमफ्राय दिनैहायथ' गसाइगावआ बुधबारावहाय बाजारानो जाखाया नालाय ओमफ्राय आराम जाबाय आरोना एसे जि मानसि फैलादों नायनो ओमफ्राय लोगोफोर जों रुमाव थांग्रोनोसै दा बाय बाय